Hello lwgwfwr, welcome to my YouTube channel SRB CreatioN. To lwgwfwr दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय एसे बेलेग जागोन बेनिफ्राय khifinai. To lwgwfwr भिडिअ'खौ नाय बारा बुंला ओमफ्राय जुदि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय. तो लोगोफोर नायदो भिडिअ'खौ बेनिफ्राय मा बुंबावगोन बेनिफ्राय बेनोसै आरो साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयारखौथ' हायोब्ला खालामथार आरो माने भिडिअ'आ प्रेंकसो जाहैबाय नालाय जोंना बर'नि प्रेंक जाहैबाय बेनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो. लोगोफोर भिडिअ बानायनायाव गोबां गोरोन्थिबो मानो होनोब्लाथाय फार्स्ट टाइम खालामदों बेनिफ्राय भइस क्वालिटिफोरा एसे गाज्रिबो जानो हागौ बेनिफ्राय केमेरा क्वालिटिफोरा एसे गाज्रिबो जानो हागौ मोजाङै नायनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय. थ' लोगोफोर भिडिअ'खौ नायनिफ्राय लोगोसे 1000 लाइक जुदि थाङोब्लाथाय नेक्स्ट प्रेंकनि थाखाय जों माथा मारिसिगोन. थ' लोगोफोर भिडिअ'खौ नायदो बारा गोबाव खालामनांला 1 2 3 Saya dende. Ikutani be. Boy mana ada je prank video sebanyak. Boy ni sini tu nak. Mana? Hey, ni dia lah betul mana. Kenapa belah sama nak gende makan ke? Coba video ko video prank video बनाए छौ हामी माने अपलोड दिम आरो ना itu दिबा लागे ना नालगे दिबा लागे ना नालगे ओ देखा पाइছি माने माने क्यामेरा दि देखनु sebenarnya saya itu dia luar buah makan di sini माने itu prank बनायसो आरोना prank बानायदोलै इखो माने prank भिडिअ बानायदो इ जास्ट माबानायखो दासो माबाना नोंसोर मिनिदोना नोंसोरनि रिएक्टखौ नायदो आरोना मार रिएक्टखौ साइसो आरोना केनेकुवा prank बनायासै माने ओइ फैनाय इयारफोरा बुena पाबि दा itu YouTube channel होगोन माने SRB CreatioN बुena पाबि ये टिटार পৰা बनायছো মানে তোৱাকে নহয় আৰু তোৱাৰ এটা হল আৰু বেলেগক বনাম এনেকুৱা
ছয়টা মানে এইটো সাউন্ডটো দি কিনে তোমাৰ ৰিয়েকশ্যনটো চাইছে আৰু কেনেকুৱা হয় দে মই নাপাবি দে দিম আৰু बानायनो दं प्रें बानायगासिनो जाबाय ना बयना पाबी एने प्रेंग बनाइছো आरो ना प्रेंग बनाइছিলো আপলোড দিম ইটো তোর রিয়েক্ট খাইছি মানে মাত্র কেনেকুৱা হৈছি বয়না পাবি দে মানে SRB ডিরেক্টর দেখা পাবো SRB Сейчас сниму. I'm so happy. I'm so happy, I can't lie, mesmerized by your love.
Bye.